Good evening everyone. Asa kalamo boyबो मोजाङैनो दङ. दिनै 2nd May, मैया 1st May 2025. गोसो गोरबोजों बयनिसिमबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि सिङाव थानाय, बड'लेण्ड रायजोनि सिङाव थानाय, आसाम रायजोनि सिङाव थानाय गासै साफ्रोमखौबो गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय. मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव मैयाहाय मोनसे गिदिर आरो मोनसे जाफुंसार खामानि नुनो मोनदों. रायजो राजाफोरनि अननायजों बिथाङा थांनाय 2020 मायथाइनि जि एमसिएलए इलेक्शन बेवहाय सरकार दानो हादोंमोन. बै सरकार दानायनि गेजेरजों बिथाङा दिनै गोबां बड'लेण्ड ओनसोलाव खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों. बिथांनि जि खामानि मावनाय माखासे जेसेबांखिनि हाइलाइट बेफोरखौ बुंब्लाबो बुंख'नो हानाय नङा. अब्लाबो आं मैयानि जि मोनसे जाफुंसारनाय खामानि बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनो सानदों. मैयानि दिना जाबाय जोंहा मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मानगोनां सार बिथांनि थैनाय सानमोन. बै सानखालि मानगोनां भारत सरकारनि नखर मन्त्रि बिथांखौ लानानै दिल्लीयाव जे मोनसे कैलाश कल'नियावहाय बेवहाय मोनसे लामा बड'फानि मुङावहाय दोननाय जादों. दा दिनैहाय जों बर'फोरा अनलि आसामावल' नङा, दा दिल्लीयावबो जों जायगा लाहैदों. आरो बिनि गेजेराव दिल्लीयावबो जोंनि मोनसे लामाखौनो बर' हारिनि सासे बिर जोहोलाव बा बड'फा बिथांनि मुङाव दोननो हादों. बेनो बिराद गोजोननाय बाथ्रा. आरो मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव बर' हारिनि जि सिनायथि बेखौ होनायावहाय बिथाङा माब्लाबाबो फावसायना थायाखै. बिथाङा बड'फानि जोनोम सानखौ लानानै बिथाङा स्टुडेन्ट डे हिसाबै, फरायसा सान हिसाबै आसामावहाय मोनसे जाफुंसार होनो हालायबाय. बेखौबो जोङो गोसो गोरबोजों गोजोननाय थायो. बिथाङा गोबां खामानि मावदों. बिनि गेजेराव आं ओरैबायदि मोनसे बाथ्राखौ बुंनो बेयाव एरखांनो सानबावदों. हाग्रामा महिलारि सार बिथाङा बड'फानि बा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बै खामानिखौ दिनै नोंथांमोना माबा मोनसे मावनानै देखायदों होनना बुङोब्ला नोंथांमोना बेखौ खोन्था गैया. दिनैहाय जों सिनायथि लानोब्ला जों माखासे मोनसे गावनि सिनायथिखौ दोननो नाजानांगोन. जों माबा मोनसे लामाजोंब्लाबो जों बेखौ दोननो नाजानांगोन. हयथ' जोङो बड'फानि दारैबो दोननांगोन, हयथ' जों गावनि हारिनि जे नेरसोनथि बेजों दोननांगोन. दिनै बिथाङा ना बर' हारिनि दख'ना गाननाय जोमनायखौ मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ लेभेलाव मोनसे GI/टेगखौनो खालामनो हादोंमोन ना मादोंमोन, जेबो खालामनो हायाखै. मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकाराव बिथाङा GI/टेग खालामबाय. बिथाङा फैनाय लोगो लोगोनो तामुलपुर डिस्ट्रिक्ट मोनसे स्प्लिट खालामना तामुलपुर डिस्ट्रिक्ट मोनसे बारायहोबाय. बेनो जाबाय मोनब्रै डिस्ट्रिक्टमोन, नाथाय बेवहाय मोनबा डिस्ट्रिक्ट बानायनो हाबाय. आरो बिनि गेजेराव बिटिआर एकर्डनि दारै जि गामि हाबनांगौमोन बे गामिया बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआवहाय आरो सनितपुर डिस्ट्रिक्टआवहाय दंमोन, बेखौ माखासे सोबाय. दा बिथाङा GI/टेगआव नोंथांमोना मिथिखागौ GI/टेगआव गोबां बेसाद हाबनानै दं. आर'नाइ दं, दख'ना दं, आरो बिनि गेजेराव जाग्रा लोंग्रा गोबां बेसादफोर दङ. दा बैफोर जे बेसाद जाय जोंनि हारिनि, बै हारिनि होननानै जोङो सिगांनिफ्राय लायोमोनब्लाबो जोंनियावहाय मोनसे राइट्स गैयामोन. बेनो जाबाय कपिराइट सिस्टेम थायो. जोङो माखासे कम्पानि नामखौ जों जुदि इउज खालामोब्लाबो जों बै कम्पानिखौ मोनसे गावनि कपिराइट हिसाबै लानो गोनां जायो. थिग बिदिनो जोंहाबो जोंनि हिसाबैब्लाबो माने जोंनि नङा बायदि जाना दंखायोमोन. आरो बिनि सायावहाय जेबो हाग्रामा महिलारि सार बिथाङा गोसो गैयामोन. आरो बर' हारिखौ जौगाहोनाय, बर' हारिखौ सिनायथि दोननाय, जे बेयावहाय कैलाश कल'नियावहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म सार बिथांनि नाम होननाय लोगो लोगोनो बे सुबुङा सोर? गोबां भारत हादराव बड'फाखौ सिनायाबो जानो हागौ, नाथाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि लामा होननाय लोगो लोगोनो सोरनि नाम बिलाइ, सोरनि लामा बिलाइ, माने सोरमोन बिलाइ, बबे जाथिनि, बबे जायगानि, नैबे मोनसे सोंथिया फैगोन. आरो बिनि गेजेरजों बैसोर सुबुंफ्रा बेनि सोमोन्दै मिथिनो नाजागोन. बेयावनो जोंनि बर' हारिखौबो मिथिनो लांगोन. स' बे मोनसे गिदिर मोनसे बिराद लं टार्म गोलाव समनि थाखाय मोनसे बर' हारिखौ प्रमट खालामनाय
मोनसे खामानि मानगोनां प्रमद बर' सार दैदेननायनि। दा प्रमद बर' सार दैदेननाया गोबां साननो गोनां आरो बिथाङा गोबां माखासे खामानिफोरखौ लं टार्मनि थाखाय खामानिखौ मावदों। बेखौ माने गोबाव समावसो नुगोन आरो नोङो, दानो लोगो लोगो नुनाय नङा। गोबां समजोंसो बै बे जे मा होनदों रिजाल्ट, बिनि रिजाल्टआ ओंखारगोन आरो। जेरै हमना ला दा नै बियो जोबनो रोङै इनफिनिट बेनिफिट जालांबाय थागोन आरोना। मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा सरकाराव गैयाब्लाबो बिथांनि जे खामानि मावलांनाय, बै खामानि मावलांनायनि दारै जोंनि बर' हारिया बेयाव सिनायथि जालांबाय थागोन आरो बिनि दारैनो जोङो मोनथिसारलांजागोन आरो बेयावनो जोंनि जौगानाया बांलांबाय थागोन। स' बेनो दिनै आङो 2 मे बेरायनो इभिनिं बेवहाय वाक खालामफैदों मोननिखौ लानानै, आरो बेयाव आङो मोनसे भिडिअ खालामनो सानबाय। आङो बावैनो नोंथांमोनजों आङो गले गले भिडिअ खालामनायखौ आङो स्टार्ट खालामफिनबाय थागोन आरो बावैनो माखासे पार्सनेल इस्युनि थाखाय आङो बेखौ भिडिअखौ आं कन्टिनिउ खालामबाय थाथ'वाखैमोन। आरो माखासे बाथ्राया जाहैबाय, आङो भिडिअ खालामबाय थानायाव माखासे सोद्रोमाफोरनि गियान आखल आखुफोरखौ नोंथांमोना हमदांनो हानाय नङामोन। दा दिनै नोंथांमोनहा गोबां सुबुंफ्रा बैसोर जानागुरु बा मास्टार सुबुंफोरनि आखल आखुखौ नोंथांमोना दायो नुबाय। बेनिखायनो आङो आसा खालामो जे जोंनि माखासे गोबां रायजो राजाफ्रा बुजिबाय जे माखासे इउटिउबार फोरखौ सोरबायदिनिखौ बाथ्राखौ खोनासंनांगौ आरो सोरबायदिनिखौ खोनासंनाङा, बेखौ नोंथांमोनहा लासैनो बुजिलांबाय आरो बुजिलांबावगोन होननानै आं मिजिंथिबाय। खुलुमनाय थाबाय। जै बर' हारिनि जै। थेंक इउ।